Ayo hayo punya, ayo punya lah hit. Aku putul jalan ya. Acha entertainment family per. गिबि गिबियावनो गोसोआव खनसे स्ट्राइ मोनागुनानै जाबजों बरायहरनाय थाबाय आरो ना ओमफ्रायहाय माने एसे लोमजादोंमोनलां गगा मोननानै माथा सिं सिं सारलाना दंजोबोमोन आरो ना ओमफ्राय ओंखायनो दहाय सानावहाय ब्लग लाबोआखै आङो मोनायावसो लागायबाय आरो ना दा मारै मारै जालाङो नायलांबानो जाबाय आरो ना मोजां मोनबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसो गोथारै गावखिला जोबना हो आरो ना सदलेबाबो आरो ना हा मा गोदाव सोराव मोनागुना दासो अमा नायफैलाबायखोब्रा बिलाय अमायाबो जि गिदिर जाबाय लेन'भ' जोंना अमानोबो लेबावसो उन्दुग्रा होयो आरोना रायजोफोर नोमबाजैयाहाय नै अमानो उन्दुग्रा अमाया आया मा जालाबायखो बे दिनै बोरैबा जिबौ जिबाद फैलाबायबा मा जानांगौ जाखो अमाबाबो जोंना लेबेल जोबलै जानामलाय ओंखाम जाया सारायफ्रावसो होयो नुवाखै नोङो लेन'भ' बे ओंखामखौ नों जालाय बे ओंखामखौहाय जाफैलाय बिमा बे ओंखामखौहाय नोङो ओमफ्राय अमाया माथो दासो 2000नि जादों नोंनो जा बे ओंखामखौ खनसे जालायलाय बिमा नोङो मोनागुरा अमा आदार अमाखौ बायखै नालाय बुन्था नुबाय फाग्लाथार दे फाननानै जानांगौ थाब थाबनो नामा लेन'भ'लायबो नामा होनलाय बोरैबा माबा माबि एम्फौ सुमुआरि बायदिसिना जानाय हाब माथो अमा आदार होबा मानसिखौ जारेद्रेद गोजा जा नुसैलायो आहो सोना लोखि गोलोमलायथारबाय आंनि सोनायानो एक हस्बैंड वाइफ हम नहीं तोड़ेंगे दम मगर मेरा साथ ना छोड़ेंगे सैमा मावजिजोंबो खेलाया मोजां ओंखारलै आंना हिनजावा सैमा मावजियाबो लोगो जोबथारा हिनजावजोंहाय आयु थमिया आंनि हिनजावजोंसो गोसोबायसो नामा बेलाय आंनि हिनजावखौ लोगोया गोसोबायसो नामा बेबायदिखौ गोसोबाय थमि जानायनि आइटेमफ्राबा मा दं जाखोलै दिनैसो साराय दांबायलां आयु गोदोनि बायदि नंला आयौ बिमा मा जाखो बेलाय मा फाग्ला फटल ना मा जाखो बे आंनि ओंख्रि नङालै बे फटला मोनसे बोरैबा नुबानो साराय सुदायनो उरायला हरनो लुबैखायो आङो ओंखाम ओमफ्राय नैबेलाय मा जाखो आयौ आंनि बाहागना मा जाखो बे ओमफ्राय जाजोबनानै आखिर नायनानै मानसि लयसो दोनखायो दरमाल' बे माबानिसो जागोनदां बुरैनि संख्रि बानलु नाङैसो जागोन बे 120 बोसोरनि बुरैनि नैबेसो जागोन दा जोंना मेना लागाव खुमब्राजों बयलारजों अ माय गड होनसै आइखौबो आलदा एसे गोथाव संना दोनलायबायलै हिनजावा दिनैसो खुमब्रा ओमफ्राय बयलार गोजाजा खालार गोनांलायखा ओमफ्राय नैबेलाय मा ओमफ्राय नैबेहायलाय मा दंलै वाव माबा मा होनोमोनलाय बेखौ सबाय बिमा ओमफ्राय खुमब्रा आख्रमान लागाव ओंखाम जाबाय बाबाया हा नुबाय नों रायजोफोर 120 बोसोरनि बुरैसो नालाय माने संख्रिबो जाया जेबो जाया आरोना नोंसोरबो दानो मा होनोमोनलाय दा संख्रि जानो हायो बानलु जानो हायो होननानै दुगा दा जाखादों आं बिसोरबायदि बुरैनि बैसोनि जाहैबाथाय ओंख्रियाव बानलु दाहो संख्रि दाहो होनग्रा जानांगोनबो जेरै दा आबैमोना बेबायदि जानाङो आरोना रायजोफोर ओंखायनो गिबियावनो अमादार हरनो थाखाबाय आरोना गोसो गोथारै नङाबा नैबिदि बयल रुनाय जानांगोन सयथियानो गैखायालै जाबाय आयु बिदि लाबा आइखेन माबा मा होनोमोनलाय बाजै हटेलाव दालिना होग्रायानो हास्लाबा बोरो दे लागायदो हायसेयाव फैदो आं जाय फटल आं बिदि फटल जालाबाया आं फटल जालाग्रा नामा जाहांबा सानदों दाउ बयलार बिखाखौथ' हायनानै जाग्रोबाय बे दहायनो नोंखौ मिथिखायो आङो बिखा होनबाथाय जाग्रोआखा जाग्रायाखै नोंहा बिखाखौ फिसाजोंसो उल्था उल्था नांलायबावदो नोङो बाहाय हाफा गालिनि दाबदालि महर लानानै जानायावबो सिगां खेला आरो नोंना दिनै बेदरा खम जागोन होनखाबाय आङो जाबाय नोंहा नुबाय गावरानाबा जाबावा जाहैदों बेदराबो नैबेहाय हारा गोनाङा नोंहा दरनैसोल' ला
बे सबसे बांसिन गावनावनो लागोन ब्रा बे दोखो दोखो दावग्लिनाय लागोन बे दार' मानसियानो सामफ्रामबो बेदर जानाय जायो हाफा गालिलि बुगालिलि फुंलायलायनायखौ नुवाखै नोङो बादाम साइजआ सोर नोंसो आला खाथारि साइजआ दे आंनि ओंख्रिया एसे हरबावदो नैबाय बिदैया जासाबलाबायथारसै बेजोंनो वाब गावनाव बांसिन ना बेदरा दे जाबाय दे जिरायफैला नामाब्रा समान जानो नागिरनायालाय गोदाव सोरावनो दे जिरायदो दे आंबो जिराय लगायनोसै सिराय मा लक्की जाहाथे जानायफ्रा जेबो थाबथा जाया ओंखायनो जौमोन बोराय जौमोन बुरै राखे बुरि रायदावसां रायफोरसां खालामनानै लोमजानायबाबो नोंसोरखौ गाबज्रिनानै आइ बिमा लक्ष्मीनि साखि साबाद लानानै जाहाथे बयलार बेगेंफ्रा गारमायाव दाथाबथारदों आंनि हिन्जावनावबो दाथाबथारदों रायदावसां रायफोरसां खालामनानै सोसोबगोनाय जासिगोन होननानै आख्रमान दे जिरायदो 와, 나올래 내 자식 감자 그래. 마두리 릭시. 내 소원아? 아야, 바우득실래. 응감자봐 hin자오는 비도리 시조그라 소로도면 너 자기야. दिनै जाबाय दे गाबोन टाउनाव लांफा जायाबासो माला बेफोरसो बेदर बाहाग दंनायखाय मोजां मोनलाय जाबाय दाबो दे जा नों जानायानो आं जानाय बिमा बेदरखौ ला दे जेबो नङा बेफोरखौ लाजोब आं जायालै खुमब्रा बिगाबखौनो जागोन आङो नांगौबा हिन्जावफोर बांसिन खानांगौ फुङाव खानांगौ थाब-थाबनो मैदेरफोर बायदि जाहोनांगौ बेगें दे जायोना बेगेंबाबो नों जानायानो आं जानाय बिखुनजोफ्रासो मा नंहरोथाय भिडिअफोरखौ नायनानैबा हाब माथो फाग्ला गावनि बाखौ फिसाजोनो होयो नंलायथारो गोथाव ओंखाम दंजायो दिनै दा गोसोफ्रा गाज्रि जालायगोनलै न' एसे जादो एसे जादोब्रा र' ओरै फैदो नेथ'आ होमबालाय नों दख'दो दे आंखौ नों दौनायानो जायो दाखालि मा होना जेन'बा जानायनि सिगां गरसेखौ गरनै खालामनानै जानांगोन होननाया बावबाय माने जादों फेमिलिफोर ज' फेमिलि ओंखाम जादों आरोना जोङो खुमब्राजों दाउबो जादों ओमफ्राय बेदर बाखौ लांजोब्बाय आंनिखौहाय साफा सोर हिन्जाव लायाखै थाब लाजोबदो ओमफ्राय आंनि बायदि गोजों खुसि संसार जालाबायदों मानसिफ्राहाय ना मा होनो बेदर बाहाग मोनजानायावबो नों बिदिना दे जाबाय दे ओमफ्राय जादों भिडिअआ माने बेखिनियानो आरोना अनलि जास्ट ओरैनो इन्टारटेनमेन्टनि थाखायल' आरोना होमबा मोजां मोनदोंबालाय खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो गोसो गोदाय गावसो लाजोबनो हर थाबथाबथाबनो